सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट्स खालाम। सानथाम सानब्रैसो जाबाय भिडिअ होनो हायाखैमोन। मानो होनोब्ला आंनि मबाइला खावजादोंमोन। सोरबा सिखावजों हराव ओरैबायदि एक्सपिरियेन्स सिखाव आंनि रुमनिफ्रायनो आंनि मबाइलखौ खावनानै लाना थांदो। दरजायाबो बन्दमोन। आं हरनि 10टासोआव 29/8/2019 मायथाइ हरनि 10टासोआव आं उन्दुबायमोन। उन्दुनाय समाव आं मबाइलखौ बिसनायावनो दोनदोंमोन। बिसनायाव दोननायनि उनाव उन्दुलांनायनि उनाव जेबो गम मोनासै। आं गरम मोननायखाय खिरखिखौ एसे खुलिनानै उन्दुदोंमोन। बे खिरखिजोंनो सिखावा आंनि मबाइलखौ खावनानै लाना थांदोंमोन। खिरखिनिफ्राय आंनि बिसनाया 4 फुट बा 5 फुटसो गोजानाव दङमोन। बेफोरबायदि गोजाननिफ्रायनो माबोरैहाय लांखो आं आसरित। आरो आंखौ बाहेरनिफ्राय दरजाखौ ब्लक खालामना लाग्रोदों बिसोर सिखावफोरा। ब्लक खालामना लानायनि उनाव आंनि मबाइलखौ खावनानै लाना थांनायसै। जेब्ला मबाइलखौ नागिरबाय आं बिसनायाव अब्ला सानखाबाय नागिरना मोननायाव आंनि मबाइला गोमाबाय। सिखावा लांखाबाय। आसरित मोनबाय। बेनिफ्राय आं सानबाय बायजोआव ओंखारनानै नायहैनि होननानै। जेब्ला आं हुबखौ खुलिनानै दरजाखौ खेवनो नागिरो अब्ला दरजाया खेवा। अब्लाना आं कनफार्म जाबाय जे आंनि मबाइला गोमाखाबाय। बेयाव जेबो गैला। चार्ज होनाय जायगायावबो मोनासै, बिसनायावबो मोनासै। अब्ला आं सानखाबाय बे मबाइला सिखाव जाखाबाय। अब्ला आं मा खालामनो, खाथियाव रावबो रुम गैया, क्वार्टाराव रावबो, एसे गोजान गोजान क्वार्टारफोरा गाख्रबाबो खोनानाय नङा। बेनिफ्राय आङो वाल बारनानै फैनो गोनां जादों बायजोआव फैनानै जि लक खालामनाय बे लक खालामनायखौ खुलिनानै सिङाव हाबनो गोनां आरो जाफिनदों। बेफोरबायदिनो ओरैबायदि आसरित एक्सपिरियेन्स। दा भिडिअ होनायाव आं जोबोर प्रब्लेम जादों, होनो हायाखै, सानथाम सानब्रै जाबाय। आं बे मबाइलखौ गोदानै लाफिनबाय। एसे खम दामनि मबाइल लाब्रबनायसै भिडिअ होनो थाखाय। सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालाम, प्लिज।